हेल' गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा थाब एकदमबारे थुख्लाबायना होदो थाब थुजना होदो आरो ओमफ्राय नै दा मैगं खानो फैदों आङो मुला मैगं फुनसै आरोना नै बेबो बिथाङा फैफादों ओमफ्राय दा फुनसैना आङो मुलाखौ नायदों आरोना आङो गिदिरखौ नायनानै फुनसै गदरखौ ओमफ्राय जोङो साननैसो न' गारनानै फामु गोदान जाहैयो आरोना ओंखायनो मैगं लांफाखायो आङो ओरैनोसो गिदिर दंहाय सरि नै बारा देराखै आं गिदिर जानायखौनो फाननो होननानैसो दावराव जाबाय थादोंमोन बारा देराखै नांगौथारगौ दै होबा बिराद देरगौमोन गिदिर गोथावानो जायो बेखौनोबा न'आव गैयाबा बेसे आयौ जि गुसुं गुसुंथार नै ओरैबायदि गुसुं गुसुं बै दैयाव सोमजिजोबदोंहाय गिदिरखौ नायनानै फुनोसै आरोना फुबाय थानोसै होनबा बिलाइखौबो होथ'बा सोरबा बायोना नै बिदिखौसो फसायो दखानफ्रा ओमफ्राय बे बारा जादों आरो जि गिदिरखायो नायबा थुमफ्राफ्रानो बिराद गिदिरखा आगोल बियो थाइदों बिहाव बिखुनजो ना हमनायलै नै माबैसे मोनखो सयता जाबायब्रा दिखांलाय नायनि बिहावजो बिखुनजोजो माबा बिहावजो बिहामजोजो हमनायनि कमल काट मोनजालायसिगोन आरोना दाखालिना गिदिरसिनमोन आरो बिदि नेनानै एसे फिसा फिसा होमबाबो बिदि दंजोबो इयावनो जालायनोसै गोथाव मा जागोन मैथाजों गैया नै दंबावोसो ओमफ्राय आरो नै बेबो आरो बेखौ मा ना एसे होनो जालु नै माबा होनो बेखौ खुरसा ओमफ्राय ना फाथो फुलिनो खुरसाखौनो होनो ओमफ्राय इयो ग्रास काप जाय ना गिदिर जानो जोंहानाव आलासि जानो फै ना गिदिर मोनजाथोंनाय लकेल मोनजागोन आरो आं संना होगोन नै थांबाय आरो थांगासिनो ओमफ्राय लंपेन्टखौबो जि एखे मोनलायबाय नै इस्रा बिलोगो सानैबो एखेल' मोनगोनखायो आरो जि जारलासो गस्लाखौबो एखे मोनो लंपेन्टखौबो एखे मोनो ओमफ्राय नै थांगासिनो साथामबा मालाय जोंहाना आरो बिमा दं नालाय बेगबो लालाय लायाखै मालाय ओमफ्राय आलासि जानो ओंखारबोलायबाय नै दसेनो गोसोखांब्रबनानै फैलायबाय आरोना जोङो ओमफ्राय रानियानो जिरायना थानो बालायलांबायनो माने मेंगुलायलांबायनो आरोना बिस्रानो मिसिबायलांबाय बोरैबा मोनबाय माला मोनहैगोन होननानै सोंगासिनो आरो एमफौ मोनहैसिगोन होननानै थांगासिनो गारि गाखोबाय थानो बायो आरो ओमफ्राय दा फाइनालि मोनहैसिगोन ओमफ्राय मा होनो जोंनि सुबुंस्रि दालां मोनबाय आरोना नायलांबाय थादो नोंथांमोननोबो एसे देखायलांबाय थानोसै आंबो बरिं मोनथारबायना जिरायनानै थाबाय थानो ओमफ्राय फाइनालि सुबुंस्रि दालांखौ मोनबाय आरोना लोगोफोरनै दैयाबो रानबाय आरोना एसे गैला सिगांनि बायदि दै गैला आरोना रानबाय माने बारनोनो हानाय बायदि आरो ओमफ्राय नै फारसेजों ट्रेन लामा हनै हा बाला गोजासै आरोना जेबो माने दैयानो बारा गैखाला ओरैनो एसे एनैल' ओरैनो थौले-थौलेल'सै आरो दैयानो बारा गैला आरोना सिगांनि बायदि नङा सिगां बिराद दै ओमफ्राय दा फाइनालि नै बागानबो सारि एकदमबारे बिराद गिदिर बागान दं आरोना ओमफ्राय नै होथेलायलांबायसो लामायानो एकदमबारे बागान देखायनो आङो देखायनो जादिया नै न'फोरानो खाथि गोजान नालाय नै देखायस्लाबनोनो हायाखिसै आरोना ओमफ्राय नै फाइनालि जिरायनानै थाबाय थानो बानानै रानिया मेथाइ जाबाय आरो ओमफ्राय आं होनबाय नै बेबायदि दारि ओंखारगोनबा बेखौ जागारनो ओमफ्राय आरो जोङो दाना जोंनि हाबनाय लामा मोनबाय आरोना जोङो जि जायगायाव थांदों दासो हाबनाय लामा मोनदों ओमफ्राय दा मोनबाय थासिगोन आरोना मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना ओमफ्राय फाइनालि मोनफैबाय जों दा फैनाय जायगायाव एकदमबारे हाग्राबारिसो आरोना मोननो गोबावजोंसो मोनो थाब मोना ओमफ्राय नै दा मोनफैबाय जोङो हाजो खाथियावसो नालाय न'आनो मोनहैथारसिगोन आरो नै मोनफैबायानो आरो जोङो फाइनालि दा जिरायनानै दं आरोना मेंबाय एकदमबारे खर' सर' बोरैबा ओरै गिदिंजोबलायबाय आरो गारि गाखोना फैनानै ओमफ्राय दा जिरायना दं आरो हारसिंनो गथ'फोरा गेलेगासिनो टिफुलिया ओरै गेलेगासिनो आरो गेलेगासिनो आरो फैग्रोमोना जि लाजिदोंमोन गथ'आ नांगौ बेखौ नांगौ ओमफ्राय मामायाव थांखो मामायाथ' गैला मामायाबो खारबाय गैला मामाया
लासै लाजिनानै नै दासो गेलेगासिनो आरो रामोनथ'आ ओइ नै मा मावहैदों बियो अबेयाव मा खालामदों इयो औवासो दानना लायदों आंलाय बहा थांगोन होननानै नागिरगासिनोसो दं मा खालामदों इखौलाय हा कि करब आंलाय बहा थांगोन होननासो सानदों मानसिनो ओइ नै बिहाबो नै मा खालामनो मिथिला आरो आलासि जानो फैनायानो आंखौ बहाबासो लाबथिंबाय नै माबा टावर गिदिर गिदिर गायनाय जायगा खुन्था गायनाय जायगायावसो ओमफ्राय नै हाजोआ नै बिनिफ्रायनो हाजोआ नांलांखाबाय आरो इनिफ्रायनो ओरै हाजोआनो नांलांजोबखाबाय आरो ओमफ्राय नै मा आंखौ मायाव बेरायनो लाना फैखो मिथिला आङो ओंखाम जानानै नारजिजों अमा बेदरजों जानानै उदै गेन्द्रि थाबायनो हायाखै बे आंखौ लिंबोलाबायदों ओमफ्राय थांनाय बोसोरावबो आंखौ बिदिनो लाना फैदोंमोन आरोना इयो एखेबारे फोथार आंखौ बेरायहोबाय थादों आरो दाबो बिदिनो लाना फैलायबाय आरो एन्जर नागिरदों लोगोफोर मोनगोन मोनाथाय ओइ नै थांबाय दं गावहा आंहा थाबायनो हायाखै नै उदै सुदै गेन्द्रि फालं गग' जालायदों एकदमबारे मा होनो नारजिजों अमा बेदरजों जि पेटा पुट जानानै मेंदां थाबायनो हायाखै गावहा जि गोजान मोनो आं जि लासै थाबायबाय दं नै हाला थाबायनो मेंजोब्बायबा ओइ गावहा जि आयौ गाब्र'दोला हाखराव आं इयावनो जिरायना थानोसै खोमाहाय इयावनो जिरायना थानोसै खोमा हाथाराखै आं एकदमबारे मा होनो ओंखाम जानाया दानि उदै पेटा पुट मोनजोबथारदों जि मेंखादों गेसबो जासोदों ओइ नै माबा माबि फैयोनोलै इयावबो माइ हाखांनायखाय गैला हाजो खाथिना नै गोसोबायदि फैखायोनो गावहा मेङाखै नामाथाय नै ओमफ्राय सानाबो गैला हनै ओमफ्राय बिसोरनोजो फैबाथाय लोगोफोर ट्रेन नुबाय थायो आरोना ओइनो गंसे फैलायगौ टिटि दैनो फैलायबाय आरो ओइनो फैबायानो थागोन आरो नुबायानो थागोन जोंनिया माने हिसाब गैयि ट्रेन नुबाय थागोन आरोना लोगो नै जोब्बायबो ओइ नैहा आं खिन्थु हालाहाय मेंलाजोब्बाय आङो जि आंखौ मेंहोखाबाय ओमफ्राय अयथासार मेंबाय आङो हाला आङो थाबायनोनो गावहा जि गोजान गारना थांखायो आंखौ फैबाय लोगोफोर नै मोनफैनानै बारि मोनफैबाय आरोना ओमफ्रायो दा सानानै फैबाय